लोगोफोर फ्लिपकार्टआव जिकुनु भाउचारनिफ्राय रिडीम बानायना मोननाय वालेटआव थानाय फैसाजों माबोरै मुवा बायो बा पेमेन्ट बानायो बायनानै पेमेन्ट बानायो बेखौ आं खोन्थालांनोसै बेनि थाखाय फ्लिपकार्टखौ ओपन बानायदो बा खुलिदो बिनि उनाव बेबायदि नुगोन नोङो मा बुस्थुखौ बायनो नागिरदो बेयाव सेलेक्ट बानायदो अलरेडि आङो आगोलनो कार्ड बानायखाना दोन्दोंमोन बा सेलेक्ट बानायखाना दोन्दो आं नै कार्डआव क्लिक बानायबाय बिनि उनाव नैबे मुवाखौ आं बायनो होननानै अलरेडि कार्ड बानायना दोन्दो आं बेखौ क्लिक बानायनोसै बिनि उनाव क्लिक बानायनायनि उनाव नों इयाव गासै डिटेल्सखौबो नायनो हायो मा बेसे दाम माबोरै रेटिंआ बेसे बेफोरखौ नायनानै नै रेटिंआ मा बेसे बेफोरखौ नायनानै नोङो सेलेक्ट बानायनो हायो बा नायनो हायो बिनि उनाव बायनायाव क्लिक बानायदो बिनि उनाव बेयाव सोंदो नों बेफोर बुस्थुखौ लादेरगोन नामा आं बेखौ दानफिनबाय नै दा बिनि उनाव बेबायदि नुजागोन नों नैबेयाव नोङो लकेसनखौ चेन्ज बानायनो हायो बा नोङो जि जायगायाव मांगायनो नागिरदों बा जि जायगायाव बिहरनो नागिरदों बिदि हिसाबै सेलेक्ट बानायनो हायो नङाब्ला बेखौ नोङो चेन्जबो बानायनो हायो नों जि जायगायाव थायो बिनि एड्रेस होनानै हागोन तो बिनि उनाव कन्टिनिउआव क्लिक बानायदो बिनि उनाव पेमेन्ट अपसन फैगोन दा पेमेन्ट नों माबोरै बानायो नों कार्डदो नोंनि निजिनि कार्डदो बानायनो ना कैश अन डिलिभारि लानो ना वालेटजों पेमेन्ट बानायनो नेट बेंकिं कैश अन डिलिभारि कार्डजों क्रेडिट कार्ड डेबिट कार्ड आङो नैबे गिफ्ट कार्ड भाउचाराव आंना नै 1116 रुपिस माने गोलैना दं बिनि उनाव आङो नै अर्डाराव प्लेस अर्डाराव क्लिक बानायनोसै नै दाना पेमेन्ट सक्सेसफुल जाबाय आरो बेयाव लोगोसे नै माबा मोनसे भाउचार फैदो बे भाउचारा मा थेंक इउ फर शपिं विथ आस डिलिभारि इसनियाव जागोन बिनि उनाव आंनि थाखाय नै मोनसे माबा मोनसे स्क्रेच कार्ड फैदो आं स्क्रेच कार्डखौ खुलिना नायनोसै मा दङ बेयाव माइ आइ गेट फ्रि सानग्लास फ्रियाव मोनगोन बेखौ रिडीम बानायनो हायो आं